बर'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि फरायसाफोरखौ आङो हाजासे हामबाय होनदों। दिनै आंनो गोबां भटखौ होनानै देरहासार खालामनायनि थाखाय आङो आसा खालामो बर'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि फरायसाफोरनि जिहेतु जोङो जेंना दङ बेफोरखौ आङो जयै फरायसाफोरजों ज' जानानै जोङो बेफोरबायदि जेंनाफोरखौ सुस्रांनो हायो। दिनै आंनि देरहानायनि गुबै खारनानो आङो हामबाय होनो सानो जोंनि मनसु आरो PSUनि बिदा गिदिरफोरखौ दिनै बिसोरो आंखौ गोबां हेफाजाब होनानै दिनै आङो नैबे मोनसे बर'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि जे गाहाय नेहाथारिखौ आङो जानो हादों। आरो आङो बेखौनो बुंनो सानो जे जोंनि बे मुलुगसोलोंसालि नायल' मोनसेल' मुलुगसोलोंसालियाव जोंना बिराद जेंनाफोर दङ। आं बेखौ जयै फरायसाफोरजोंहाय लानानै जयै जोङो समाधान खालामनो नाजागोन। आरो जिहेतु जोङो गोबां एफिलिएटेड कलेजेसफोर दङ बेफोरनिबो जोङो बेखौ सावरायगोन आरो फरायसाफोरजों जोङो ज' मावलायनानै एडमिनिस्ट्रेसनाव मा मावनांगौ मा मावनाङा जों बेखौ जयै मिटिं एबा मोनसे डिसकासनाव मोनसे कनक्लुजनाव फैयो। आरो आं बेखौनो आसा खालामो दिनै आंनि मोनसे बे जेनेरेल सेक्रेटारि पस्टआव देरहानाया बिराद आंनि टिम मेम्बार्सफोरनि मोनसे खस्थ' खालामनाय आंनि लोगोफोरनि खस्थ' खालामनाय आरो गासैबो बिदाफोरनिसिम आङो हामबाय होननायखौ जासियो। दिनै बिसोरनि थाखायनो आङो नैबे मोनसे देरहासार जायगायाव फैनो हादों। Không